খাম্পাটো ৰিজেক্ট মাল ইয়াৰ কথাহে সুধিব আপুনি কাৰ কথা সুধিব খাম্পা যাই পেলাই ফচি আছে এতিয়া হা চন্দনো আছে যাই পেলাই ফচি এই খাম্পা আৰু চন্দনক ইউপিফিলে জাগা দিয়া মানুহ হা এইটো চবেই জানে এইটো মূৰ্খাৱে কেনেকৈ সহ্য কৰিব চন্দনক খাম্পাক ৰংগৰাই কেনেকৈ সহ্য কৰিব এই চন্দন আৰু খাম্পাক হা আমি কাহানি নাজানে ফচি আছে এতিয়া থাক আমিতো নলম खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि दैदेननाय बे बिटिसि गभर्नमेन्टखौ करप्शन फ्रि गभर्नमेन्ट होननानै जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै होबाय थायो नाथाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिसि गभर्नमेन्टनि समावनो बेसेबां लेभेलसिम करप्शननि खामानिफोरा दिनै जानानै थांदों बे बाथ्राखौ दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजाफ्रा दिनै मिथिगौ मालाबा समाव खुन्दुं कम्बल राननायनि केलेंकारिनि बाथ्राखौ लानानै बिपिएफ पार्टीखौ दुसिबोग्रा प्रमद बर' बिथांमोना गावसोरनि दैदेननाय बे बिटिसि गभर्नमेन्टनि समावबो बे खुन्दुं आरो कम्बलखौ लानानैनो रायजो राजाफोरखौ केलेंकारि खालामनाय थगायबोनाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन बे बिथिंनि सायाव मोनसे बाथ्राखौसो बुंगोन आङो जेब्ला मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोना जोंनि बिटिसि काउन्सिलाव गोदान मोनसे पलिटिकेल हानजाखौ जोनोम होदोंमोन बे पलिटिकेल हानजाया जाहैबाय बिपिपिएफ ना मामोनथाय जायखिजाया जियानो जादोला आरो बे बिपिपिएफ ना मा आं मोजाङै मिथिया बेनो सेन्स जानानै पिसिडिआर जायो आरो बे पिसिडिआरानो सेन्स जानानै इउपिपिएल जायो आरो बे गोदान पलिटिकेल हानजाखौ मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोना बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङावनो लानानै जोनोम होनाय जायो जेराव दिनैयो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै फैयै 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय कमप्लिटलि अपेनलि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै दिनै पलिटिक्सनि बाथ्रा बुंदों आरो दिनै पलिटिक्सनि खामानि मावदों जेराव स्पेशेलि प्रमद बर' बिथांमोननि आरो दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोननि जानानै दिनैयो पलिटिक्सनि बाथ्रा बुंनाय पलिटिक्सनि खामानि मावनायखौ जों दिनैयो नुगासिनो दङ बेसे साननो गोनां बाथ्रा बे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमायावनो जों बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों माहारिनि खामानि मावबोनो मोनफानाय अरुणाचल स्टेटनि अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि बारग' आफादगिरि मानाव गेदेर निना कादु बिथाङा जोंनि बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि माखासे बिबानगिरिफोरखौ मा बुंदों मिथिगौना जे बर' हारिनि बे बर' फरायसा आफादा अर्थात एबसुआ जेब्ला समसिमहालागै सोरबा लिडारनि सामसागिरि जानानै पलिटिक्सनि खामानि मावनानै होबाय थागोन बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै पलिटिक्सनि खामानि मावनानै होबाय थागोन अब्ला समसिमहालागै जों बर' हारिनि बिखायाव गोजोन फैनाय नङानो डिस्ट्रय जालांजोबगोन आरो फैबाय थानाय समाव जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिक्सजों इनभल्भ थानानै पलिटिक्सनि खामानि मावनायखौ जुदि थाबैनो गाराब्ला बे बर' हारिया डिस्ट्रय जालांनो बांद्राय गोबाव सम नांनाय नङा होननानै दिनै बुंनानै थांदों बेसे लासिंसिंनि बाथ्रा अब्ला दिनै दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथांमोना दिनै बेफोर बाथ्राफोरखौ सानगोना सानाखै दिनै बुहुमनि बर' फिसाफ्रा सोरबा लिडारनि सोरबा दैदेनगिरिनि केमेरानि सिगाङाव फैनानै गाफ्लानाय ड्रामा फावथिनाखौ नायनो थाखाय नेनानै थायाखै गोसोआव लाखि बे बाथ्राखौ दिनैयो माखासे बाथ्राफोरखौ खुगाजों खुगा बुंनाय खोनायो माने बिबानाव थाफिननांगौनि थाखाय दिनैयो 20 कौटि 25 कौटि रांखौ होनानैसो माने बिबाराव दोनफिनलायनाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै खुगा खुगा सावरायनाय खोनानो मोनो दा दिनैयो बेफोर बाथ्राफ्रा थारैनो जुदि नंमारगौब्ला अब्ला दिनैयो जोंनि बर' हारिनि बै माखासे सानैसो दैदेनगिरिफ्रा गावबा गाव व्यक्तिगत बेनिफिटनि थाखाय जोंनि बर' हारिखौ डिस्ट्रय खालामनो थांनो थाखाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बिसोरो केमेरानि सिगाङाव रायजो राजाफोरनि सेराव थांनानै दिनै हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनायखौ दिनै गाराखै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखायनो दिनै बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एसे सिनायनो नाजादो बै सेल्फिश गुनजेट आखुनि बर' लिडार दैदेनगिरिफोरखौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिएडि एरियानि सिङाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अनगाबो अदालगुरि चिरां बाक्सा डिस्ट्रिक्टखौ बानायनायनि बाथ्रा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारिसारा चिरां डिस्ट्रिक्ट अदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्टखौ दिनै क्रिएशन खालामदों आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो पर्बतजरा साब डिभिजन सालबारि साब डिभिजन भेरगाव साब डिभिजन तामुलपुर साब डिभिजनखौ बानायनायनि बाथ्रा नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारिसारा गावनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव पर्बतजरा साब डिभिजन सालबारि साब डिभिजन तामुलपुर साब डिभिजन आरो बे भेरगाव साब डिभिजनखौ बानायनानै होदों क्रिएशन खालामनानै होदों बेसे गोग्गाथावनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारिसारनि बाख्नायथावना खामानिफोरनि गेजेराव नैबे मोनसे खामानिखौ बयनिख्रुइबो देरसिन बाख्नायथावना खामानि होननानै आं सानो जेब्ला समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिसारा
17 इयार्स जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय दंमोन। बै समाव बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो थांनानै जायफोर बर' फिसाफ्रा जिउ बाउसोमलांदोंमोन बैसोरनि थाखाय माबा मोनसे होनांगौनि थाखाय जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टखौ लानानै सावरायनो थांदोंमोन माबा मोनसे सुबिदा होनांगौ आरो माबा मोनसे सुबिदा जोंनो नांगौ होननानै अब्ला बै समाव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारा मानाव गेदेर सर्बानन्द सन'वालमोन आरो बै समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनानै बे बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जालांनाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ बैसोरनि थाखाय मोनसे अनसुंथाइ सुबिदाखौ होनो थाखाय होहोनो हानाय मोनसे बिलखौ पास खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बर' हारिनि मुंख्लं जालांनाय न'खरफोरा जेसेबांखिनि अनसुंथाइ मोनदों अनलि वान मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि नांथाब नाजाथाबनानै दिनैयो लाबोनायनि थाखायसो बै बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरा दिनैयो अनसुंथाइ मोननो हादों। नाथाय बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा नै दा समाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टनि समाव जाखिनि आद्रा एसे दंमोन बै मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय जायफोर बर' फिसाफ्रा जों बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बाउसोमलांदोंमोन दिनैयो मिथिनानै मोननाय बायदिब्ला बिएलटिफोरा गासै सा 97 जन 91 आरो एबसुनि गासै 333 जन 333 जन टटेलि बिएलटि आरो एबसुखौ लानानै 424 जन बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरनि मुङाव दिनैयो साफायाव 5 लाख रां खरै दिनैयो एक्स ग्रेसिया राङा सेंसन जानानै फैदोंमोन। दा दिनैयो 5 लाख रां खरै सेंसन जाना फैनाय रांखौ अनलि 3 लाख रां खरैल' होनायखौ जों दिनै नुनो मोन्दों आरो दिनैयो एबसुनि डिस्ट्रिक्ट अफिसफोराव सिरिहाय उइदाउट एनि मा होनो भेरिफिकेसन खालामालासे भेरिफिकेसन लायालासेनो सिरि खामानि मावनानै हरनायखौ जों एसे मिथिनानै मोननाय जादों। जोबोद दुखुनि बाथ्रा। दा जियानो जादोंला मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा जायफोर मुंख्लंफोरनि मुङाव दिनै 5 लाख राङा सेंसन जानानै फैदों बै 5 लाख रां सेंसन जानानै फैनायखौ अनलि 3 लाख रांल' बिसोरो होनानै 2 लाख रांखौनो दिनै होआखै होननानै जों दिनै मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनै 424 जन मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव दिनै 5 लाख रां खरै रां फैदोंमोन। दा दिनै बैसोरनो 3 लाख रां खरैल' जुदि होदोब्ला दिनै साफायाव 2 लाख राङानो दिनै स्केम जादों। अब्ला दिनै साफायाव 2 लाख रां खरै जुदि स्केम जादोंब्ला बेवहाय टटेल 424 जनाव बेसेबां रां स्केम जागोन टटेलि 8,48 लाख राङा दिनै स्केम जादों। दिनै जायफोर बर' फिसाफ्रा जों बर' हारिखौ रैखाथि खालामनो थांनानै आन्दलन खालामनो थांनायावनो गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर' हारि रैखाथिनि थाखाय दिनै बाउसोमलांदोंमोन। दिनै बैसोरनि मुङाव फैनाय रांफोरखौबो दिनै प्रमद बर' बिथांमोना दिनै एसेबां गिदिर स्केम खालामबाय अब्ला दिनै हारिनि थाखाय नांनानै जिउ बाउसोमलांनांनाय बै जोहोलावजोफोरनि गोथार जिउमाखौबो प्रमद बर' बिथांमोना दिनै मान होनो रोंला नामा बिसोरखौबो दिनै सिबिनो रोंला नामा गावबागाव बेनिफिटनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथांमोना जोंनि बर' हारिखौ फारसेनिफ्राय उल्लुजोबलांनो दिनै सिमां सुजुदों नामा। दिनै प्रमद बर' बिथाङा जाय बे 97 जन बिएलटि आरो बे एबसुनि 333 जन एक्स ग्रेसियाफोरनि जा अनसुंथाइ होदों बेखौ प्रमद बर' बिथाङा गावसो नांथाब नाजानानै लाबोनानै होनाय बायदि दिनै क्रेडिट लानो थांगासिनो दङ। नाथाय बेयो टटेलि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि नांथाब नाजाबोनायनि थाखायसो दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा सेपारेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनो थांनानै जेसेबांखिनि मुंख्लं जालांदों बैफोर मुंख्लंफोरा जेसेबांखिनि अनसुंथाइ मोनदों मानाव गेदेर अनलि वान मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि थाखायसो दिनै मोनफुंजोबनो हादों। दिनै बे मुंख्लं जालांनाय न'खरफोरा जेसेबांखिनि अनसुंथाइ मोनदों बे सोरबा प्रमद बर' बिथांमोननि थाखाय मोनाखै अनलि वान मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मावना गालांखानायनि थाखायसो दिनै बर' हारिनि बिखायाव हारिनि थाखाय जेसेबांखिनि मुंख्लं जालांदों बैसोरो दिनै अनसुंथाइ मोननो हादों। नाथाय दा समाव बाथ्राया जुदि सैथोमारब्ला जाय मुंख्लंफोरनि मुङाव दिनै साफायाव 5 लाख रां खरै दिनै सेंसन जानानै फैदों बै 5 लाख रांखौ 3 लाखल' रां होनानै दिनै 2 लाख रांखौ दिनै सोर स्केम खालामखो बेनि फिननायखौ प्रमद बर' बिथां आरो दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा दिनै बर' रायजो राजाफोरनो होनो हानांगोन। मिथिबाय गावबागाव बेनिफिट्स गावबागाव सार्थबादिनि थाखाय दिनै उलुला हारिनि बिखायावनो दिनै गुबुंले बारहावा सोमजिहोलांनो नाजाबा जानाय नङा सिदा बाथ्राखा। प्रमद बर' बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दंमोन अब्ला समाव भारत हादरनि नखर मन्थ्रिजों
प्राइम मिनिस्टारजों जोंनि बड'लेण्डनि इस्युखौ लानानै हाजार बार सावरायनो थांबाय थादोंमोन थारैनो जुदि जोंनि बड'लेण्डनि इस्युखौ लानानै जुदि सावरायनो थांमारदोंमोनब्ला माबा नङा माबा मोनसे जोङो मोजां रिजाल्टखौ मोननांगौमोन नाथाय गासिबो बेनि उल्था दा दिनै थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बर' हारिनि गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनायखौ प्रमद बर' बिथांमोना गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै खोमानानै फैबाय फाननानै फैबाय बेल' नङा बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय लाबोखानाय माखासे एडमिनिस्ट्रेसन पावार एन्ड फांसनफोरखौ दिनै बिटिसिआव थाखानाय माखासे डिपार्टमेन्टफोरखौबो प्रमद बर' बिथांमोना गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै आसाम स्टेटनो दिनै हरजोबफिनदोंमोन बेसे साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रमद बर' बिथांमोना बड'लेण्डनि इस्युखौ मुं सुफ्लानानै गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ बबे लामाजों थाङोब्ला जोङो इजियै एन्ट्रि मारिनो हागोन बबे लामाजों थाङोब्ला जोङो जोंनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामफैनो हागोन बेखौ लानानैसो दिनै बिसोरो सोरबा होम मिनिस्टारजों सोरबा प्राइम मिनिस्टारजों बिसोरो सावरायहैदोंमोन आरो बेनि गोथां फोरमाना थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्ट मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो थिग बेफोरबायदिनो दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदामोना सेम फर्मुलानि लामाजों खारबाय थानायखौ जों दिनै एसेबाबो हमदांनो हादों जेराव दिनै दिल्लीयाव थांनाया इस्युआ जायो मा बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसखौ माने इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि सावरायहैनो थांनाय नाथाय जेराव दिनै 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव भारत हादरनि नखर मन्थ्रिया जेब्ला 82% बिटिआर एकर्डनि एमअएसफ्रा दिनै मावफुंजाबाय होननानै बुङो आरो जेब्ला बुङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि वर्कार्सफोरा दिनै आखाइ खबो दिनै इउपिपिएलनि प्रमद बर' बिथांमोना दिनै आखाइ खबो आरो जेब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब खालामदोंमोन बे बड'लेण्ड महोत्सब खालामनाय समावबो भारत हादरनि नखर मन्थ्रियानो दिनै 95 ना 96% बिटिआरनि एमअएसफ्रा दिनै मावफुंजाबाय होननानै बुंनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों मावथिफोरा दिनै आखाइ खबो दिनै प्रमद बर' बिथांमोना दिनै आखाइ खबो अब्ला दिनै 96-95% जुदि बिटिआर एकर्डनि एमअएसआ मावफुंजाबायब्ला अब्ला दिनै अनलि 4%ल'सै नामा 4-5%ल'सैसो बे 4-5%नि थाखाय दिनै दिल्लीयाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो दिनै जों बर' हारिनि बर' फिसाफोरखौ गावबा गाव पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय गावबा गाव पार्सनेल क्रेडिटनि थाखाय थगाय थसि खालामबाय थानायखौ जुदि गाराब्ला बेनि फिथाइखौबो मोनसे समाव मोनगोन आरो बेनि फिथाइखौ माबायदि समाव मोनगोन बेखौ समा नोंथांमोननो सानसे समाव फिननाय होगोन सिदा बाथ्राखा नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि